प्रग्राम लानाय पाब्लिक एवारनेस प्रग्राम लानाया दा बांसिन माने खम जादों आरो पलिटिकेलि जोंनि मानसिफ्रा बांसिन इनभल्भ जानानै समाजनि खामानियाव आखाइ होनो हायि बायदि जालांबाय। दिनै माने इन्टारनेशनेल वमेन डे जों लोब्बा लाखिनानै जेनेबा बर' आइजो बर' बिमा गौथुम बा बर' आइजो अनसाय आफाद बा बर'नि जेसेबांनाखि माने समाजारि आफादजों लोगोसे आइजो अनसाय आफादाबो माने माखासे हाबाफारिफोर लागोन एजेन्डाफोर लानानै दिनै बे माने उइमेन डेखौ माने फालिगोन। दा बेनिखायनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय मोनसे खावलायनो लुगैदों आङो जोंनि बर' माने बिमा आइजो आफादखौ एबा बर' बिमा गौथुमखौ माने नोंथांमोनाबो बयबो मिथिखागौ नालाय दिनैनि थासारियाव जोंनि बर' माने बिमाफ्रा गुबुनजों खारनाय बे थासारिया बारानिफ्राय बारा जागासिनो दङ। नोंथांमोनाव गासिबो मिथिखागौ। दा बर' आइजोफ्रा बबे मोनसे जाहोननि थाखाय खारदों बेखौ नोंथांमोनहा गामि गामि हाबनानै एवारनेस प्रग्रामखौ लानांगोन। गामि दरनैजों दरथामजों एवारनेस प्रग्राम लानांगोन। दिनैसिमबो आङो नुवाखै जे बर' बिमा गौथुम आफादनि एवारनेस प्रग्रामफोर लानाय। नोंथांमोना लादों नामा बहाबा बेखौ फोरमायदो। मानोना आं लाजानो लुगैदों। मानो होनना बुङोबा खारन दिनै जोंनि गेजेरावहाय जाफ्लेबाय थादों आरो स्पेसियेलि जोंनि बर' समाजाव बांसिन लोंनाय जानायजों गफबनानै थानायाव आरो लोंनाय जानायजों गफबनानै थाग्रा माने थासौ जुवाजों माने गफबनानै थाग्रा बेफोरबायदि न'खरावबो बांसिन बेफोरबायदि जाथाया सोमजियो। माने सोरनिबा हिनजाव खारनाय सोरनिबा हौवा दोनखारनाय बेफोरबायदिया। दा गतिके आङो दिनै एसे बर' सुबुं हिसाबै आङो नोंथांमोननो दिनै बे गोथार मोनसे इन्टारनेशनेल माने उइमेन्स डे जों लोब्बा लाखिनानै आइजो सानजों लोब्बा लाखिनानै माहारियारि जेनोखि आइजो सानजों लोब्बा लाखिनानै आं फंनैसो बाथ्राखौ आं नोंथांमोनखौ खावलायबाय जे जोंनि बर' हारिखौ फोसाबनांगौब्ला आरो जोंनि दासान्दि माने सोलिफुबाय थानाय ट्रेन्डिं जोंनि जेनोखि बर' आइजोफ्रा माने गावजों गाव माने गुबुन हौवाफोरजोंबो खारनाय सोरबा सेंग्राजों खारनाय ओमफ्राय सोर गुबुन हारिजों खारनाय माने जोबनो थाङा आरोखि। दिनै जोङो माने ससियेल मिडियायावहाय जों गोबां नुयो एबा नोंथांमोनाबो हयथ' जानो हागौ आंनि चेनेलफ्रावबो गोबां नुबाय बेफोरबायदि सोरबा खारनाय सोरबा दोनखानाय माने बेफोरबायदि भिडिअ हगारनायखौ। दा बेनिखायनो जोंनि माने बर' आइजोफ्रा बेनि सायाव बेसेबां सांग्रांथि दं बेखौ जोङो माने जों मिथिनांगोन आरोखि। आरो बेखौ जोंनि जायफोरनाखि बर' बिमा गौथुम आफादाव बा बर' आइजो अनसाय आफादाव जाय बिथांमोनहा बिबान लानानै खामानि मावदों एबा खामानि मावनो होननानै बर' आइजो माने अनसाय आफादखौ एबा बर' आइजो आफादखौ बा बर' बिमा गौथुमखौ माने गोख्रों खालामनो जोंनि बर' बिमा माहारिफोरनि जौगानाय जोंनि बर' बिमा माहारिफोरखौ फोजौखांनाय माखासे माने बिथिंसाव खामानि मावनो जुदि जोङो उद्दिस' लानानै जों थांखि लानानै जुदि जोङो ओंखारबायब्ला आरो बिबानखौ लाबायब्ला गोसो मोदोम जिउ होनानै मावलायनानै जोंनि जाथाया जेनोखि जाफ्लेबाय थानायनि सायाव जों मोजां जों एवारनेस प्रग्रामफोर होनांगोन। जों नलेजफोर होनांगोन। जों बिमा माहारिफोरखौ जों लेंथुमनानै जों बिथांमोनजों सावरायनांगोन। आरो बेखौ दिनै नोङो डिस्ट्रिक्ट लेभेलाव दाबा जानाय नङा होननानै आं सानो। डिस्ट्रिक्ट लेभेलाव जानानै खामानि मावनो हानाय नङा। बेखौ जोङो मा जानांगोन बे इउनिट लेभेलसिम थांनांगोन आरो इउनिट लेभेल फिसा फिसा बेफोरबायदि मोनसे गौथुम दानानै बे फिसा फिसा गौथुम दानानै मा खालामनांगोन जोङो बे बै फिसा फिसा दालायनिफ्रायनो बे जायफोरनाखि गामि ओनसोलाव थागोन बे इउनिट लेभेल बायदि जेरै एबसुआ दिनै इउनिट थायो बेफोरबायदिनो इउनिट वाइस जानानै बा प्राइमारि वाइस जानानै एवारनेस प्रग्रामखौ लालायनानै माबे जाहोनाव खारलायदों माबे जाहोनाव दोनखारलायदों मा जाहोदों आरो जोंनि बर'फ्रा बेफोरनि आयदायाव बर' आइजोफ्रा मानि थाखाय बेफोरबायदि खालामनानै जोंनि बर' आइजोखौ माने सिलिंखार खालामनो नागिरदों बर' आइजोखौ मानो बदनाम होबाय थानो नागिरदों। स' बे आयदानि सायावनो गोथौ आरो गुवारै माखासे एक्सपार्टफोरखौ लाबोलायनानै प्रग्राम खालामजायो नामा आं बेबायदि फिल खालामदों आरोखि। खिन्थु डिस्ट्रिक्ट लेभेलाव नङा दे बे मानोना गामि सिङाव बांसिन थायो हिसाबै गामि दरथामजों दरब्रैजों बा प्राइमारि लेभेलाव इउनिट लेभेलाव बा मोनसे इउनिटनि आन्दारावनो मोननैसो प्रग्राम खालामनो हायो जुदि समखौ होनो हायोब्ला। दा बेफोरखौ सायावबो जोंनि सरकाराबो नायनांगोन फ्राय आरो स्पेसियेलि जोंनि बर' आइजोफ्रा जायफोरना बिबान लाबाय बिसोरो मोजाङै मावलायनांगोन। खारन जों जुदि मावलायाब्ला नोंबो मावला आंबो मावला आंबो बिबान मोननानै आंबो दायथ' ओरैनो थाबाय आं मावनो गोहो गैला आंबो साहस गैला जेनेबा नङा होमबा गोहो गैया हनै माबा मोनसे मावनाय माबा होनो बिदि अनेक खोथा होनलायोब्ला बेजोंबो जों जानाय नङा। होनग्राया होनबाय थाथों बै जाय होनग्राया होनथों। दा जोंनि समाजाव ओरैबायदि मानसि दङ माने गुबुनखौ खारजानोबो लुगैग्रा गुबुननि न'खरखौ सिलिंखार जानो लुगैग्रा जोंनाव बेबायदि खायसे माखासे आइजोफोरबो दं आरो हौवा माहारिफोरबो दङ बिफा माहारिफोरबो दं आरो बिमा माहारिफोर दं। ओंखायनो जों जुदि गोग्गो समाज दानो होननानै बुंदोंब्ला जों मोनफ्रोमबो आयदायावथ' जोङो माने गोगोम जाखानांगौ बेथ' सैथो बाथ्रा। दा थेवब्लाबो जोंनाव ट्रेन्ड सोलिगासिनो दङ दा मोनसे दाहार जागासिनो दंना
माने जोंनि बर' आइजोफोरनि सोरजोंबा खारनाय दोनखारनाय बेफोरबायदि थासारिखौ माबे जाहोनाव माने दोनखारदों बेनि गुबै जाहोनखौ दिहुननो हागोन नामा बा दिहुनजागोन नामा बा संख्रि फानलुनि नांलाय खमलाय ना जौ लोंनानै दाम दखालाव खारलायदों ना बबेबा मोनसे देहायारि माखासे गांनाय लुगैनायफ्रा हयथ' हौवा हिनजावनाव सोरबा खम सोरबा बारा नामा बा माबा मोनसे प्रब्लेम जादों ना बेफोरनि सायावहाय उद्दिस' लालायलायनायनि गेजेरजों एबा संबिजिरलायनानै नायबिजिरलायनानै बेफोरनि सायावहाय मोजाङै खामानि मावजागोन नामा होननानै आं सानदों आरोखि नङाबा जोङो दिनै बिबानाव लायोब्ला बिबानाव लानाय जुदि जोंनि खामानिया जेबो मावाब्ला जों रायज्लायजानोल' जागोन दा बर' आइजो हिसाबै जेनेबा जोंथ' आइजोफोरखौ जों आखाइ होनोबो हाया नङा होमबा हौवा माहारिबा आखाइ होबा दानो दस्रा नङा दस्रा दाय जानानै फैयो एबा दाय हमो आरोखि ना ओंखायनो जिखियानो जायाथों मानो माने आंनि गोसो गोरबोनिफ्राय दिनै बे गोथार सानाव आङो बेरेफुंजानि आङो नोंथांमोनखौ खावलायहरनाया बेनो जे अनलायनानै आङो माने ओरैबायदि जाजानो लुबैदों आरो जोंनि बर' बिमा आइजो माने बर' बिमा गौथुमखौहाय बा आबोबानो जायाथों मानो बिथांमोनखौ आं ओरैबायदि मोनसे कनसियास जानो लुबैदों सांग्रां जानो लुबैदों माने माब्रैबा जोंनि बर' समाजखौहाय जोङो माने गोग्गो समाज दानायाव मदद होनो हागोन बा जोंनि बर' आइजोफ्रा गुबुनजों खारा दोनखारा बा जोंनि हौवाफ्राबो गुबुन हिनजावखौ लानानै खारा मालायनि हाबा जानायखौ लानानै खारा दोनखारलाया बेफोरनि फारसे आं नुदोंखि दा जोंनि बर' समाजाव माने एवारनेस प्रग्रामफ्रा खम जाबाय नंगौना एवारनेस प्रग्रामखौ आं बिराद खम नुदों आरोना माने इट्स एन्ड एभ्रि साइडआवनो होन आं एवारनेस प्रग्रामखौ बिराद खम नुगासिनो दं जोंनि मानसिफ्रा दा बांसिनै राजनितिकआव बांसिन गोसो होदों जोंनि मानसिफ्रा बांसिन राजखान्थियाव इन्टारेस्ट लादों जोंनि मानसिफ्रा बांसिन राजखान्थियाव इन्टारेस्ट लानायनि खारनावनो दिनै बै राजखान्थियाव इन्टारेस्ट लाग्रा मानसियाथ' नोङो समाजाव बिबान लानानै खामानि मावनो हाया समाजाव जुदि दायथ' लानानै खामानि मावोब्ला नों राजखान्थिनि नोंखौ दैदेनगिरि होनानै नोंनि बाथ्राखौ माने खोनासंनाय नङा बै माखासे बिर'धि पार्टिनि मानसिफ्रा नोंखौथ' मोनथिखाथाव नालाय नोंथ' पलिटिकेलनि मानसि होननानै पलिटिकेल बिबान लानानै खामानि मावग्रा मानसि दा बेबायदि साननानै नोंखौ मा खालामगोन बिसोर नोंनि बुंनायखौ नेवसिगारगोन आरोखि खुनु नोंखौ बिसोरो भेलु होनाय नङा नोंनि बुंनायखौ बेसेन होनाय नङा माने सानगोन कि ओइ बे पलिटिकेलनि लाबोलावसो बे बाथ्राखौ बुंफादों नङा होमबा बे बाथ्राखौ बिसोरो साननानै माने लानाय नङा नोंनि बाथ्राखौ ओंखायनो बैबायदि जायफोरनाखि आइजो गौथुम आफादाव माने बिबान मोनबाय बिथांमोन बायदिया माने खुनु मोनसे राजखान्थिजों लोब्बा लानो नाङा ओमफ्राय समाजनि थाखायनो जोंनि आइजो दा स्पेसियेलि आं बार होनबाय थानाय जाबाय फंसे सोदोबखौहाय जोंनि आइजोफोरखौहाय आं माब्रैबा जोंनि बर' समाजखौहाय दानायावहाय गोग्गोम बिफाव लानानै खामानि मावनो हागोन आं बेखौ सानदों मानोना गोदोनि जोंनि बर'फ्रा गाम्बारि सिख्लामोन बायदि थेमफाख्रिफोर बायदि जोंनि बर' आइजोफोरनाव बोलो गैला नामा जोंनाव साहस गैया नामा मावनो थाखाय बे आरोना आरो आं बुंनाया नंगौना नङा नायगिरि नोंथांमोनाबो जाज खालामना नायबानो जाबाय आङो दासान्दि स्पेसियेलि एवारनेस प्रग्राम लानाय पाब्लिक एवारनेस प्रग्राम लानाया दा बांसिन माने खम जादों आरो पलिटिकेलि जोंनि मानसिफ्रा बांसिन इनभल्भ जानानै समाजनि खामानियाव आखाइ होनो हायि बायदि जालांबाय दा बिनिखायनो जोंनि समाजा गाहाय फारसे थांनो नागिरदों होननानै आं सानो आरोखि ओंखायनो बे आयदानि सायावहाय जोंनि इन्टेलेक्सुयेलफ्राबो पलिटिकेल दैदेनगिरिफ्राबो गासैबो आरोना गासैबो जोङो जुदि माने खौसेथि जानानै जों जुदि खामानि मावलायोब्लानो जोङो माने मा होननानै बुङो जोंनि हारि बर' हारिखौ माने मुसफुर मोनसे हारि जौगाखां हारि दानो हागोन आरो जोंनि समाजाबो जौगागोन आं बेखौ सानो आरोखि आरो जोंनि समाजनिफ्राय खुनु बेफोरबायदि दोनखारनाय मानाय खारनाय बिदि जालाय बेफोरबायदि लेथ्रा खामानिफ्रा जानाय नङा आं सानो आरोखि ओंखायनो दिनै बे गोथार साराव आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं जेखौ मिथिगौ जेखौ मोननानै बेखौ आं खावलायबाय अननानै आइजो बर' बिमा गौथुम आफादा बा आबौबा अननानै गामि गामि थांनानै एरिया बाय एरिया लानानै एवारनेस प्रग्रामफोरखौ लादो बुहुद खम जाबाय बेखौ आं आंनि गोसो गोरबोनिफ्राय खावलायनाय जाबाय आरोखि प्लिज